सासे बर' लाइमोननि बाखनायथाव हाबाफारि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै BBA आरो MBA सोलोंथाइ लाखांनायनि उनाव फालांगिनि लामायाव आगान होबाय सासे बर' लाइमोना। उदालगुरि जिल्लानि उदालगुरिनि जिन्तु बसुमतारिया गावनि नाजानायजों हारसिङैनो आबादारिनि गोरलै आदबजों आबाद मावनायाव नांगौ जानाय दै सारग्रा, माइ हाग्रा, गांसो हाग्रा, माइ सौग्रा आरो ट्रेक्टर गिदिर फिसा बायदि बायदि मेसिनारि मुवा बेसादफोरनि मोनसे गिदिर MSSJV इन्टारप्राइजखौ बे समाव उदालगुरि UT र'डआव सालायगासिनो दं। जायफोर बिथांमोना जायखिजाया मेसिनारि मुवा बेसादखौ बायनो एबा लानो गोसो बिथांमोना खौरां लानो हागोन। थारैनो बे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे गलमा जास्ट नियार टु पेट्रल पाम्प जों नुनो मोनदों सासे बर' सुबुं जिन्तु बसुमतारि होननाय बे बिथाङा बेबायदिनो गोबां कर्स लानानै बिथाङा सासे MBA कर्स कमप्लिट खालामनानै बे बिथाङा दिनै गावनि आथिं गसंनो हाबाय। जों दिनै नुनो मोनदों बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे जास्ट नियार टु गलमा नैबेयाव बिथाङा बेबायदिनो गोबां मेसिनारि बुस्थु फानो। नट अनलि मेसिनारि बुस्थु फानो बे बिथाङा बेजों लोगोसे केफे बेबायदिबो बियो गावनि एटेच बेबायदि बिजनेस खालामदेरो आरो बिथाङा बेबायदिनो गोबां हार्ड वर्क खालामो। दिनै जों बिथांनि दखानाव दंफैयो बे बिथाङा जों दिनै खोन्थागोन बे बिथाङा मा फानो आरो मा मेसिनारि मोनो बे जों दिनै फोरमायगोन आरो मबे इजि सर्स मबेजों मावोब्ला मबे साबसिन खामानिया आय होयो बे जों दिनै फोरमायगोन। बे समाव आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय। फार्स्ट मस्ट नोंथांनिसिम बहुत बहुत धन्यबाद दिनैसिम जोंनिसिम नुजाफैनायनि थाखाय। आं फार्स्ट इनिशियेल स्टेजाव आं डिभाइड खालामनो सानो बिग फार्म मेसिनारियानो जाहैबाय सामाने ट्रेक्टर कम्बाइन हार्वेस्टर थायो ओमफ्राय थ्रेशार थायो ट्रेक्टर लगायगोन नों काल्टिवेटर लगायगोन रोटावेटर लगायगोन गोबां बे बिग फार्म मेसिनारियाव थाहैबाय। प्राय बिग फार्म मेसिनारिखौ मानसिफ्रा मिथिजोबखायो। आं स्पेशलि फकास खालामदों स्मल फार्म मेसिनारियाव जेराव गोबां आबादारियानो बाहागो लानो हायो आरो खम खरसायाव बाहागो लानो हायो। स्मल फार्म मेसिनारियानो जाहैबाय पावार टिलार। आजिखालि पावार टिलारनि फिसा पावार टिलारबो थायो मिनि पावार टिलार बेखौनो बुङो इन्टार काल्टिवेटर होनना बुङो। ओमफ्राय इन्टार काल्टिवेटरावनो गोबां थायो मिनि जेनेबा बेखौ मिनि होननानै बुंखायो मिनि पावार टिलार जेराव इन्टार काल्टिवेटर नामा एक्जेक्ट नामा इन्टार काल्टिवेटर जेराव नोङो एक बिघा 2 बिघा घन्टासेयाव खालामनो हायो आरो थावाबो बहुत खम थाङो आरो इन ए भेरि लेस प्राइस। जेराव जों ट्रेक्टर बायनो थाङोबा 8 लाख थाङो 10 लाख गाहाम थाङो बिनि गाहायाव थाङोबा पावार टिलार आजिखालि 2 लाख 20 गाहाम थाङो। इन्टार काल्टिवेटर जाहैबाय नों 80,000 मोनगोन 60,000 मोनगोन 50,000 मोनगोन 40,000 30,000 गाहामाव मोनो बे इन्टार काल्टिवेटर जाहैबाय। इन्टार काल्टिवेटर मिनिमाम 60-70नि इन्टार काल्टिवेटरखौ लायोबा गोरानबो गिसियावबो जायो मोसौनि रिप्लेसमेन्ट जायो डाइरेक्ट। सारा बे इन्टार काल्टिवेटरनि सायाव मा बुंनो सानो बेनि बेनिफिटआ मा आरो बेखौ बयबो सलायनो हागोन ना हाया बेनि बेलायाव मा बुंनो सानो? इन्टार काल्टिवेटर ओरैबायदि मेसिन जे बयबो सलायनो हायो। सासे उन्दै फरायसा गथ' फरायै जुदि ओरैनो दं क्लास 10 क्लास 12 आं बुङाखै बिसोरो डाइरेक्ट इनभल्भ जा फार्मिङाव बाट फरायनायनि गेजेरजों जुदि एसे फ्रि टाइम मोनोबा न'आव जुदि हेफाजाब होनो गोसोबा एस ए हबि बिसोरबो मावनो हायो। थारमाने बेयाव बांद्राय बोलो नाङा बे मेसिनफ्रा गिलिर नङा फिसा मिनिमाल सेफ्टि प्रिकसन लानानै बे मेसिनखौ बाहायनो हायो। जेरै हिन्जावफ्राबो हायो बोराइफ्राबो हायो उन्दैफ्राबो हायो सोरबा सिख्लाफ्राबो हागोन बे मेसिनखौ बाहायनो। थारमाने इट्स भेरि कन्भिनियेन्ट आरो बुंनो थाङोबा आरो 1 घन्टायाव बे फिसा पावार टिलारजों 2 बिघा 3 बिघा आरामसे हायो। जुदि मालाबा मानसिफ्रा इस्यु होनो नागिरो हाया गोराद्राय एसे खस्थ' मोनो होनबा ट्रेक्टर गिदिरजों खेबसे हालेव बाखि खामानिया इन्टार काल्टिवेटरनि गोजासै आरो इन्टार काल्टिवेटरजों गोरानबो हायो गिसियावबो हायो। थारमाने दानि मानसिफ्रा मा जायो मोसौखौ लानानै एसे प्रग्रेसा स्ल' जालांगासिनो। आं बुङाखै जे मोसौआ डिमेरिट्स होननानै बुङाखै आं बाट मोसौनि थाखाय नोंनो न' नांगौ ओमफ्राय बे मोसौनि थाखाय नोंखौ नायहोनो थाखाय सासे मानसि नांगौ बेखौ जाहोनांगौ मोसौखौ गुमनांगौ आरो बेनि थाखाय मेडिकेल हेल्थ केयारबो नांगौ जायो जेराव ट्रिटमेन्टआव थांगोन मानसि नायनायाव थांगोन सम ओमफ्राय गलि सलियाव थांबाय मोसौआव बाट बेखौ मिनिमाल खालामथारो बे इन्टार काल्टिवेटरा। मोसौनि मेरिट्सआथ' जाहैबाय नों आजिखालि कमार्शियेल फिसिनानै मोसौनि गाइखेर टाइखेर लानो हायोबाथ' इट्स भेरि कन्भिनियेन्ट बाट मोसौनि डाइरेक्ट रिप्लेसमेन्टआनो इन्टार काल्टिवेटर होनना बुंनो हायो आरो बर्थमान। बेनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो कि आजिखालि सब बुस्थुआनो कन्भिनियेन्ट जाबाय जेरै एग्जाम्पला फननिनो गोदो
मानसिफ्रा टेलिफन बाहायोमोन मानसिफोरखौ मोनामोन दाना आजिखालि बयनो आखायावबो फन थायो सोरबाना मानसिखौ नांगौबानो लेंहरबानो फैनो हायो सेम थिं राइस मिलावबो मानो मिलाव लांबाय थानो न'आवनो सौनो हायो बे माइ मिलानो जोंनाव दं मोननै टाइपनि माइ मिल दं मोनसे कम्बाइन राइस मिल मोनसे सिंगल राइस मिलानो जाहैबाय मात्र माइनिफ्राय माइरं कम्बाइनानो जाहैबाय माइनिफ्राय माइरं माइरंनिफ्राय अनल' नङा हालदै सबाय बेफोरखौ देनो हागोन आरो बे सिंगल फेस कारेन्टजोंनो सोलियो एक्सट्रा बर्डल' होनांगौ होमबानो सोलियो आरो माइखौ जों जेरै मिलाव फोराननानै लाङो माइखौ मिलाव लांनायनि सिगां जों माइखौ मोजाङै फोरानो बिनि उनाव जों मिलाव लाङो सेम बिदिनो माइखौ फोरानदो एसे ओमफ्राय बे जोंनाव जि राइस मिल दं बेयाव होदो सेम माइआ पलिश गखागोन आरो बेखौ जेबो सालिनांगौ मानांगौ जेबो दरकार गैला माइआ साफा पलिश गयो मात्र जि जुजाय गगोन बेखौ नों ग्राइन्ड खालामफिननो हायो आरो नाय जों आखाइजों जुदि हायोबा गोबां सम लायो बे नङा आखाइजोंबो बेनिफिट्स दं आखाइजोंबो हानो हायो गोसो मथे खालामनो हायो बाट देन बांसिन जुदि एडभान्स लेभेलाव जुदि थांनोबा मोर प्रडाक्टिभ जुदि जानोबा मोजां गाज्रि नङा आरो बे मोर प्रडाक्टिभ जानो थाखायनो जोंनाव रिपारा दं रिपारजों मा खालामनो हायो जेरै आखाइजों हायोबा सानसेयाव हानो हागोन मेक्सिमाम 8 बिगानि खमबो हागोन मेंनाय थायो मानसिफोरना एनार्जि लेभेला डाउन जायो बाट मेसिना मेङा मालाबाबो मेसिना थिगल'सो जानांगौ टाइमाव सार्भिसल'सो मोननांगौ मेसिना मेङा स' बै जोंनाव जि माइ हाग्रा रिपार होनना बुङो बेजों मेक्सिमामखौ आं बुंदों सासे मानसिया एक्सपिरियेन्स बा सानसेयाव 18 बिगा गाहाम हानो हायो आरो बे मानसिया एक्सपिरियेन्स नङा बाट गोदान सोलोंनाय बे मानसिया मेङालासिनो 8 बिगा 10 बिगाथ' आरामसे हायो बे 8 बिगा 10 बिगा हानाया सानसेयाव सासे मानसि हानाया इट्स नट थारमाने इट्स भेरि प्रडाक्टिभ जायो आरो जेराव इट्स भेरि हेल्पफुल जोंनि आथिखालाव दिनै नङा फिउचाराव बिराद इट्स भेरि हेल्पफुल मोननै टाइपनि रिपार दं मोनसे रिपारानो जाहैबाय इट्स ए कम्बाइन होनना बुङो जेराव रिपार ओमफ्राय बाइन्डिं माइखौ हागोनबो बे बजाबो खालांगोन मोनसे रिपारा जाबाय मात्र माइखौ हागोन खिन्थु बे बजा खानाय नङा स' बजा खानायनि बर्तमान जोंनि जायगायाव स्पेशलि उदालगुरि बायदि जायगायाव मोनसे मोजां कम्पानि बर्तमान फैथ'वाखै बाट इन फिउचार फैयोबा बेखौ जों साजेस्ट खालामनो सानो मानसिफोरखौ मानोना इट्स भेरि एफेक्टिभ जायो हाखाबाय बजा खाखाबाय बाट बजा खाखानाय मेसिना बर्तमान एफा एफेक्टिभा जोंनि जायगायाव गैथ'वा आरो मानो बिराद फासिनो नागिरो आरो लगे सार्भिसखौ नांबाय थागौ जायो आरो बे माबाया जोंना बे रिपार प्लास बे खाखानाय बजा खाखानाया आरो मोनसे रिपारा जि सिंगल रिपार बेजों माइखौल' हालांबाय थागोन खिन्थु बजा खाखानाय नङा आरो नों लोगो सासे खाग्रा लाफायोबा इजि जायो आरो कन्भिनियेन्ट जायो ओमफ्राय मानसिफ्रा बुंनो हागौ जे रिपार जि माइखौ हालाङो आं जास्ट डिमेरिट्सनि खोथाखौ बुंदों थारमाने रिपारा सानसेयावनो मेक्सिमाम 18 बिगा गाहाम हागोन बै खाग्राया बेखौ नुनानै गिनायनि चान्सेस थायो आरो बाट उन थांफा लानानै सासे जुदि खाग्राया जुदि खालाङोबा इट्स भेरि कन्भिनियेन्ट आरो भेरि इजि जायो आरो रिपारना मस्टलि एमआरपि थायो 1,60,000 1,65,000 1,50,000 थायो ओमफ्राय बेखौ डिसकाउन्ट लानानै नों 140 मोनगोन 135 मोनो 130 मोननायनि चान्स थायो मिनिमाल डिपेन्ड्स अन द ब्रेन्ड जेरै एग्जाम्पल आं बुंनो जेरै फना जेरै 10,000निबो फन दं एखे फनानो 1.5 लाखनिबो दं हमनो हायोबा ब्रेन्ड ओमफ्राय क्वालिटिया जेब्लाबो मेटार खालामगोन प्राइस ओमफ्राय स्पेशलि प्राइस भेरिएसनाव ब्रेन्ड ओमफ्राय क्वालिटिया मेटार खालामो स' माइ हाग्रायाबो डिफरेन्ट टाइप्स अफ ब्रेन्ड दं प्राइसआ बेयावनो भेरि खालामगोन जों होयो किसान क्राफ्टनि होयो भिएसटिनि होयो जों बेलेग ब्रेन्ड एग्जाम्पल बुंनो थाङोबा केमक'नि दं ताइवाननि दं बेफोरखौबो जों होनो हायो बाट किसुमान पार्ट्सनि बेलायाव जों एसे बेकवार्ड जायो आरो गुबुन ब्रेन्डखौ जुदि होयोबा गावनि डिलार थाखानाय जुदि ब्रेन्डखौ होयोबा जों पार्ट्सआव बिराद इजि जायो कन्भिनियेन्ट जायो आरो थाब सार्भिसखौ टाइम टु टाइम होनो हायो फाइनेन्सआ बर्तमान जोंनाव गिदिर ट्रेक्टराव दं स्पेशलि अन महिन्द्रा ट्रेक्टराव बेजों लोगोसे ट्रेलार ओमफ्राय बेजों लोगोसे थ्रेशारफोरनियाव जुदि इनक्लुड जायोबा बर्तमान बेयाव फाइनेन्स दं ओमफ्राय स्मल फार्म मेसिनारियाव बर्तमान जोंनाव फाइनेन्स गैथ'वा बाट जुदि गावनो जुदि फाइनेन्स लाना फैयोबा बेंकनिफ्राय स्पेशलि एग्जाम्पल लायो HDFC ICICI प्लास आपार्ट फ्रम मेनि बेंक्स एटसेट्रा बेनिफ्राय जुदि गावनो पार्सनेलि जुदि फाइनेन्स लाना फैयोबा जों डेफिनेटलि बेयाव जों होगोन आरो बेयाव जोंहा खुनु आपत्ति गैया महिन्द्रानि
previous time was Mahindra matro sales all focus खालामदोंमोन but sales all focus खालामबा जाया sales जों service जों correlate जानांगोन होमबासो जों एसेबाबो satisfaction होनो हायो आं बुङो कि 100% जों बयखौ satisfaction होनो हाया but somewhere जों 90% जों satisfaction होनो नाजागासिनो बेनो जोंनि objectives बेनो जोंनि बर्तमान दायो aim जि मानसि जोंनि आबादारिफोर दं खाथि खाला youthनो आरो senior citizenshipनो सामबे बयखौबो जों हेफाजाब होनो बर्तमान नाजागासिनो ओमफ्राय बे नाजानायनि गेजेरजों जों मैया ट्रेक्टराव सेल्सआव फकास खालामगासिनो दायो जों कोरिलेट खालामनानै सार्भिसखौबो जों लाबोबाय इन्जिन अइलनिफ्राय लानानै स्पेशली लुबनिफ्राय लानानै इन्जिन अइलनो गियार अइलनो हाइड्रलिक अइलनो लानानै बिनि स्पेयार पार्ट्सनो बायदि बायदि स्पेयार पार्ट्स जोंनाव गासिबो मोनजोबो स्पेयार पार्ट्सजों लोगोसे जोंनाव मेकानिकबो दं होम सार्भिस जों होनो हायो होम सार्भिस प्लास एभ्रि एसेन्शियेल महिन्द्रानि स्पेशली अन महिन्द्रा ट्रेक्टरनि पार्ट्स जोंनाव दंजोबो आरो आइडियानि बेलायाव बुंनो थाङोबा आइडिया जेब्लाबो ब्लार थायो एभ्रिथिं स्टार्ट्स विथ एक्शन स्मल स्टेप मोनसे स्टेप दिनै मोनसे स्टेप गाबोन मोनसे स्टेप गाबोन मोनसे लानानै आइडिया जि ब्लारमोन बे क्लियार जालांदों आरो आं बेंगलर दंमोन for 10 years आं बेंगलर Bachelor of Business Management plus आं बेंगलर MBA खालामदों MBA खालामनानै बेंगलराव इन्टार्नबो खालामदों इन्टार्न खालामनानै आं गेजेराव UPSC कोचिंबो लादोंमोन गभर्नमेन्ट साख्रिनि जोबोद इन्ट्रेस्ट दंमोन बाट जेब्ला आंनि फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो आं बिजनेसावनो दंमोन Bachelor of Business Management लोगोसे ग्रोब आं MBAबो खालामदों जेब्ला आं UPSC कोचिं लादों UPSC कोचिंआव गासिखौबो फोरोंजोबनाय जायो इकोनॉमिक्सनिफ्राय लानानै इन्डियान हिस्ट्रिनिफ्राय लानानै साइन्स एन्ड टेक्न'लजि आर्ट एन्ड कालचार ओमफ्राय एटसेट्रा गासिबो UPSC कोचिंआव फोरोंनाय जायो ओमफ्राय बे UPSC कोचिंनि थ्रुयैनो आं गोबां एग्रिकालचार सेक्टराव गोबां इन्डियाखौ लेकिंबो नुदों प्लास इन्डियाखौ प्रोग्रेसबो नुदों जेराव आं बिजनेस स्कप बिराद एग्रिकालचार सेक्टराव नुदों जेराव आं डिउरिं कभिड टाइमाव उदालगुरि फैफिननानै आं बेखौ इनिशियेट खालामदों आरो इनिशियेट खालामखांनानै मोनसे गोग्गांथि फैदों जेराव आंनि आइडिया जोबोद ब्लारमोन ओमफ्राय बे ब्लारनि गेजेरजों जेरै फार्स्ट स्टेप लानानै दिनै मोनसे गाबोन मोनसे लासै मोनसे लानानै प्रोग्रेस जालांदों आरो जेराव क्लेरिटिया बारानिफ्राय बारा जालांदों आरो गावनि थासारि गावनि जायगायाव युथल' नङा युथआबो दिनै बिराद इनभल्भ दं बुंनो थाङोबा आरो सिनियर सिटिजेनशिपनो आबादारिफोर फार्मारफोरनो बिसोरखौ हेल्प खालामनो हानानै स्पेशली इन दिस मेसिनारि सेक्टराव जोबोद गोजोननाय दं आरो रोंगौथि थानानै जुदि रोंगौथि थानानै जुदि मानसिफ्रा सोंनो हागौ फैसा गैयाबा जेबो जाया होननानै बाट आं बुङो